लोगोफोर आंना नै बहल अमा बेदर ओंख्रिया बरिया टेस्टि जाबाय नै मोनबाय आरो लोगोफोर बहल अमा बेदर ओमफ्राय नै बुद होफादों आरो एसे मोनबाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होलांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आरो सनाफोर नै आङो दा गिबियावनो संनाय खावनाय स्टार्ट खालामग्रोनोसै आरो सनाफोर नै आं दा ओंखाम संग्रायाव हाबफैबाय आरो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो मा ओंख्रि सङो मा मायो बेखौनो एसे दिन्थिलांसै जोंहानि ओंख्रिया दिनैहाय अमा बेदर जागोन आरो लोगोफोर दिनैहाय बलांगुरि बाजार नालाय बलांगुरियाव अमा बेदर लायबाय आरो नै लोगोफोर आं दा संसिगोन लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर संसे हानै बहल नै अमा बेदर दिनैनि ओंख्रिया जोंना नै संसै लोगोफोर नै हाखांबाय आरो बहल मैगंखौ फोरलाखौ बहल फोरला संसै लोगोफोर अमा बेदरखौबो रुनानै लाबाय आरामनो संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आरो अमा बेदर एवबाय लोगोफोर अमा बेदर फ्राय खालामबाय लोगोफोर नै आङो दा अमा बेदरखौ नै जा मोजां एवबाय आरो नै मस्ला मस्लि होनानै एवथ्रमनाया जाबाथाय आङो बहलजों संसिगोन आरो लोगोफोर बहल मैगंखौ होसनहरसिगोन आरो नै मस्ला मस्लि फानलु देनाय सामब्राम गुफुर देनाय होनानै मोजां एवबाय नै आं दा हालदै एसे होबाय आरो सनाफोर हालदैखौ होग्रोबा खामथाबो नालाय नै दासो हालदैखौ हरदों आरो नै जि थाव एवबाय आरो मोदोमबो एसे मेजेमबो एसे दं नालाय नै लोगोफोर आं दा बहल मैगंखौ होजासिगोन बहलखौ होसनबाय लोगोफोर बहलजों अमा बेदर बे अरा जि खरा जोंबायहाय बे औवा बना बहलजों अमा बेदर जाफेरथाराखैमोन दिनैसो जानोसै जोंहा बहलजों अमा संबाय लोगोफोर बेदरखौ मोजां एवखांहोबाय माने बहलखौ जब्ब' टेस्टि जानोसै दिनैहाय बहलजों अमा बेदर सनाफोर लोगोफोर दिनैहाय बहल अमा बेदर बुद ओंख्रि संदों नै बरिया टेस्टि जाबाय आरो लोगोफोर आंना नै बहल अमा बेदर ओंख्रिया बरिया टेस्टि जाबाय नै मोनबाय आरो लोगोफोर बहल अमा बेदर ओमफ्राय नै बुद होफादों आरो एसे मोनबाय लोगोफोर बरिया टेस्टि जाबाय लोगोफोर बहल ओंख्रिया खांनोसै आंहा बहल अमा बेदर ओंख्रिया मोनबाय आरो नै मैथा बांगाल एवनोसै एबार बहलखौ खांबाय ओजों थाव सेरनानै मैथा बांगालजों नाथुर बहलजों अमा बेदर बिराद मोनखांबाय आरो नै एबार मैथा बांगालजों नाथुर जानांसिगोन आरो नै मैथाया रबबाय आंना लोगोफोर दै होजासिगोन दै होनानै नाथुर होनोसै
दै होनोसै लोगोफोर लोगोफोरनि आङो दा दै होखांनानै नाथुर एसे होबाय आरो मैथा बांगालाव दसे मोनजासे खोबनानै दोनसै लोगोफोर आंना मैथाजों नाथुर ओंख्रिया मोनबायानो आरो नै बाजालायखोना ओंख्रि संनायाव नै संगासिनो मैथाजों नाथुर मोनबाय लोगोफोर अमा बेदरजों बहल मैथाजों नाथुर जोंना ने मा ओंख्रिया बाजाबाय नानियालाय नै मोनजोब्बाय लोगोफोर नैखौबो खांनोसै मोनजोब्बाय जोंना ओंख्रिया ने जानोसै ने मोनजोब्बाय साया अमा बेदरखौ जाया अमा बेदरखौ जाया आरो अमा बेदर लाबोनायखौ गलांनिफ्राय लाबोदोंना जोंना अमा बेदर दिनै हाथाय सौबायनो मेथाइ जाबावो मेथाइ जादों मा मेथाइ अ मेथाइ जाबाय थायो हाथाय सौबाय जानानै फैदा ओंख्रि खांसै लोगोफोर ओंखाम खुरबाय आंहा नै ओंखाम जानोसै बहलजों अमा बेदर ओमफ्राय नै मैथा बांगालजों नाथुर जुनाय आरो नै जानोसै लोगोफोरनि आंहा ओंखामखौ खुरनानै लाबाय आरो लोगोफोर सानजौफुनि ओंखाम जानोसै आंहा नै बहल अमा बेदर मैथा बांगालजों नाथुर जुनाय लोगोफोर टेस्टि गोदै गोथाव जादों मैथा बांगाल नाथुर जुनाय सानजौफुनि ओंखाम जाबाय लोगोफोर